Hello friends, बरायबाय बड'जब इनफो YouTube चेनेलाव फिल्म किसाननि रां मोननो नोंथांमोननि एकाउन्टआ माबादि थामारनांगौ A to Z लाइभ प्रुफ लाना फैदों भिडिअ नाय नोंथांमोना दा बे भिडिअआ एसे गोलाव जागोन बेनिफ्राय स्टेप बाय स्टेप नायदो नोंथांमोना न'आव थानानै फनावनो चेक खालामबाय था जे नोंथाङा रां मोनगोन एबा मोना बेनि सायाव डिटेल्सखौ लाना फैदों जेरै FTO लेन्ड आधार कार्ड एकाउन्ट डिटेल्स बेनि सायाव फिल्म किसानाव 16थि एबा 15थि किस्तिखौ सोर मोनगोन आरो थांनाय बाराव माब्रै मोनदों बेनि सायाव डिटेल्सखौ लाबोदों आरो नोंथांमोननि राङा रिलिज जाथारसिगोन डेट फोसावखाबाय दा बेखायनो भिडिअखौ नायदो नोंथांमोना बयबो डिटेल्सखौ मोननो गोजाम बेनिफिशियारि नोंथांमोना नायग्रोजोब बेनिफ्राय लास्टआव नोंथांमोना कमेन्ट्स खालामबानो जाबाय दा नोंथांमोना बोसोराव मोनो 6000 बेनि गेजेराव थाबैनो मोनसिगोनलाय किस्तिखौहाय दा बिदिब्ला गोबाव खालामा जों थांनो चेक खालामसै अफिसियेल साइटआव बेनिफ्राय जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालाम साख्रिनि आपडेट लोगोसे सरकारि आसनि आपडेट मोनबाय थागोन दा जोङो फिल्म किसाननि अफिसियेल साइटआव फैबाय आरो बेयाव फैनाय लोगो लोगो बिथांमोना आपडेट होबावबाय जे नोंथांमोना आरोबाव फिन खनसेबाव बेनिफिशियारिया बारायबाय अके थ' बेनिफिशियारिया बारायबाय गोदान खालामनाया एड जाबाय दाजाब जाबाय एबा बिथांमोना मोनसिगोन दा 11 खौथिया मोनसिगोन गासै 6000 बोसोराव बेखौ बेयाव बुंदों फिल्म किसाननि पर्टेलाव स' बेखायनो जायफ्रा गोदान खालामदोंमोन 100% जुदि अके दङबा एक्टिभ दङबा नोंथांमोननि स्टेटासा अब्ला नोंथांमोना फिल्म किसाना जेब्लासिम रिलिज खालामबाय थागोन अब्लासिम नोंथांमोननि एकाउन्टआव हाबगोन बेनिफ्राय गोजाम जायफ्रा मोनबाय थाखाय गासिबो अके दङ नोंथांमोना रावबो KYC होनो गोनांथि गैया मानोना मोनबाय थाग्राफ्रा नोंथांमोना मोनखागोन अके दाखालिसो मोननायफ्रा नोंथांमोना मोनगोन जेबो टेनसन गैया दा फिल्म किसाननि रांखौ मोननो मोनसे फिल्म किसाननि पर्टेलनिफ्राय आरो एग्रिकालचारनिफ्राय मोनसे एवारनेस प्रग्राम सोलिगासिनो दंमोन दा बिनि लास्ट डेटआ नोंथांमोना मिथिगौ खायसे बेनो जाबाय 21 सिम 21 फेब्रुवारिसिम नोंथांमोननि KYC होनाय हाबाफारिया सोलिबाय थागोन आरो बिनि गेजेराव नोंथांमोना जायफ्रा अके गैया नोंथांमोना होना ला KYC खौहाय जोबोर इम्पर्टेन्ट KYC होबाय जेरै हमना लेन्ड सीडिं आधार सीडिं बा नोंथांमोना एकाउन्ट लिंक खालामनाय आधार सीडिं आपडेट खालामनाय बे खामानिया सोलिगासिनो दङ पर्टेलाव एबा गुबुन जायगायाव अल इन्डिया सोलिगासिनो दङ बेखायनो नोंथांमोनाबो खालामना ला होमबासो नोंथांमोना मोननो गोनां किस्तिखौ मोनगोन जुदि पेन्डिं एबा एप्रुभ जायाखैबा नोंथांमोना मोननाय नङा एप्रुभ जाथारनांगोन 21 फेब्रुवारिसिम अब्लाथाय नोंथांमोना जेब्लासिम फिल्म किसाना थागोन अब्लासिम मोनगोन दा बेखौ मोननो नोंथांमोना स्टेटासखौ बोरै नायगोन होनोबा नोंथांमोना स्टेटास अपसनाव फैनानै बेयाव नायनो हागोन आइडिजों जुदि आइडि दंबा बेयाव होदो बेनिफ्राय खेबसा दङ बेयाव होनानै गेट OTP आव लाङोबा नोंनाव OTP थांगोन जाय मबाइला नोंथांमोना रेजिस्टार दङ फन नाम्बारा फिल्म किसानजों बेयाव OTP थांनानै बेखौ होनानै नोंथांमोना नायनो हागोन आं नायनाय भिडिअ होगासिनो जास्ट नोंथांमोना नायलांबाय था जुदि आइडियानो गैलाबा नोंथांमोना मोनसे अपसन दङ स' बेयाव नोंथांमोना क्लिक खालामनानै आइडिखौ नोंथांमोना रिकभारि खालामनानै लानो हागोन स' बेखायनो बेयाव क्लिक खालामबा ओरैबायदि पेजआ गेवना फैगोन जाय नोंथाङा एप्लाइ खालामदोंमोन बै समाव फन नाम्बार एबा आधार कार्डखौ होदो रेजिस्टार थानायखौ बेयाव होनानै खेबसा मोनदोंना जिखुनु जाया नोंथांमोना बेखौ होनानै आधार कार्डखौ होनानै बे खेबसाखौ बाव होनानै गेट OTP आव लांदो नोंथांमोना होनबाथाय OTP थांगोन आरो बे OTP खौ होनानै फिन खनसेबाव भेरिफाइ खालामबा नोङो आइडिखौ मोनगोन आरो जेब्ला आइडि मोनगोन नोंथांमोना बेक फैनानै नोंथांमोना नैबे स्टेटासाव खनसे क्लिक खालामबावनानै जोङो फिन खनसेबाव जोङो स्टेटासखौ नायसै जे माबादि थायोबा मोननो गोनां किस्तिखौ नोंथांमोना देग्लाय मोनगोन एबा बे मान्थआव मोनगोन जों बेखौ दानिया नायसै आइडि नाम्बारखौ होनानै स' बेयाव आङो सासे बेनिफिशियारिनि आइडिखौ बेयाव होबाय बेनिफ्राय जोङो खेबसा क'डखौ होनानै जोङो गेट OTP आव होनाय लोगो लोगो नोंनाव OTP थांगोन जाय मबाइल नाम्बारा रेजिस्टार दङ आरो बे OTP खौ होनानै नोंथांमोना नोंनि स्टेटासखौ नायनो हागोन दा जोङो बेयाव स्टेटासखौ नायसै अके बेयाव ओंखारबाय बिनि आइडि ओंखारबाय नाम ओंखारबाय एबा नोंनि नामा बेयाव ओंखारगोन आरो बे एप्लाइ खालामदोंमोन 2019 आवनो जुलाइ दानाव खालामदोंमोन अके जोबोर सिगांनि खालामदोंमोन आरो जायफ्रा दाखालिसो खालामदों नोंथांमोननिया दाखालिनि डेट थागोन थ' बेजों खोथा गैया जि समनिफ्राय खालामदों बे समनिफ्राय नोंथांमोना किस्तिखौ मोनगोन स' बेनिफ्राय फिल्म किसान बेयाव मोनसे पर्टेल डेट ओंखारबावबाय जे लेटेस्ट आपडेट 15 फेब्रुवारि 2024 बेयाव मोनसे कारेन्ट स्टेटासखौ देखायदों दिनैसिम नोंनि एकाउन्टआव मा दङ बेखौ बेयाव दिन्थिगोन स' बेखायनो बेयाव नोंनि नाम एड्रेस गासैबो थाखाजोबगोन अके बेनिफ्राय जोंनि गुबै नायनांगौ जाबाय नोंथांमोननि स्टेटास देन जोङो स्टेटासखौ दानिया नायनोसै दा जों बेयाव मोनसे अपसन मोनदों गोजौआव एलिजिबिलिटि मोनदों आरो मोनसे जाबाय लेटेस्ट इनस्टलमेन्ट बेनिफ्राय FTO प्रसेसआ येस जाथारनांगोन अब्लासो मोननो गोनां किस्तिखौ नोंथांमोना 2000 6000 नोंथांमोना मोनगोन बे जाबाय 13 किस्तिमोन नाथाय बेयाव थुनाय लोगो लोगो अपसनाव थुयोबा 14 15 नोंथांमोना मोनगोन दा बे जाबाय 13 खौ जों नायदों नोंथांमोना FTO प्रसेसआ लासैसो जायो अके जेब्ला फैसाया रिलिज जागोन अब्लासो FTO प्रसेस जागोन होमबासो नोंथांमोना मोननायखौ बेयाव नुनो हागोन स' बेनिफ्राय बेंक नामा जाबाय एयारटेल पेमेन्ट्स बेंक एबा खायसेना गुबुन बेंक थागोन जायखिजाया नोंनि बेंक एकाउन्टआ बबेयाव हाबगोन बेखौ खिथाखायो स' बेनिफ्राय बेखौ नायदो एन्ड बेनिफ्राय दानिया जों नायसै लेटेस्ट इनस्टलमेन्टआव दा जों लेटेस्ट इनस्टलमेन्टआव नायोबा एबा किस्तियाव नायोबा जों बेयाव मोनगोन आरो लोगोसे एलिजिबिलिटि नायोबा नोंथांमोना बेयाव बेबादि जानांगोन अके रां मोननोबा बेनो जाबाय लेन्ड सीडिं
KYC स्टेटास बेनिफ्राय आधार सिडिं बे मोनथामा कम्पालसरि गासैबो नोंथांमोना राइट सिन ओंखारनांगोन होमबासो नोङो मोननो गोनां किस्टिखौ नोंथांमोना मोनगोन थ' नोंथांमोना लास्ट KYC नोंथांमोना होनाय जाथारनांगोन आरो जुदि होनानै जुदि जायाखैबा नोंथांमोना दसे नेथ'बानो जाबाय 15 डेज गाहाम लायो आरो नोंथांमोना किस्ति मोननो गासैबो अके थाबासो नोंथांमोना 21 फेब्रुवारिनि सिगां खालामना ला जुदि लायाबा जेब्ला रिलिज खालामगोन अब्ला नोंथांमोना मोननाय नङा स' बेखायनो गासैबो नोंथांमोना अके थानांगोन एन्ड लेटेस्ट इनस्टलमेन्टआव थुनानै जोङो 14-15 ल' बेयाव ओंखारो दा जोङो 15आव थुयोबा दा नोंथांमोना FTO प्रसेसखौ जोङो न' मोनगोन मानोना 15 किस्तिया आसाम स्टेटआव हाबाखै नाथाय नोंथांमोना 14 किस्तिखौसो मोनदों ओंखायनो 14 किस्तियाव FTO प्रसेसा येस देखायगोन दा 15आव फैबाय जोङो दा 15आव बेयाव न' ओंखारदों मानोना 15 किस्तिखौ आसाम स्टेटआव सोआखै गुबुन स्टेटआव सोदोंमोन नाथाय जोंनि एसे लेट जादों एप्लाइआ स' बेखायनो जोङो 14 किस्तिखौसो थांनाय बाराव मोनदों 15खौ जों मोनाखै एबारसो जोङो 15खौ मोनगोन आरो जेब्ला मोनगोन अब्लासो बियो FTO प्रसेसा येस जागोन स' बेनिफ्राय 14 किस्ति एबा दाखालि जायफ्रा रां मोनदों नोंथांमोना रांखौ मोनखागोन मोननो गोनां किस्तिखौ नोंथांमोना थाबैनो नोंथांमोना फेब्रुवारि जोबनायनि दानसिङै आरो मोनथ्राबा फार्स्ट उइक मार्चआव नोंथांमोना 10 डेट एबा 10 तारिख सिगां नोंथांमोननि एकाउन्टआव PM किसाननि राङा हाबगोन दा बेनोमोन PM किसाननि स्टेटास नायनाय नोंनि मोननो गोनां रांखौ मोनगोन ना मोना नायनाय प्रसेस दा बेनिफ्राय नोंथांमोना कमेन्ट्स खालामदो बुजिबाय होननानै मानोना A to Z देखायबाय दा 14 किस्ति नोंथांमोना दाखालि मोनदों एन्ड बेनिफ्राय 15 किस्तिखौहाय मोननो थांगासिनो दङ नोंथांमोननि आपकामिं डेजआवहाय थाबैनो मोनसिगोन आरो अफिसियेलि एग्रिकालचार डिपार्टमेन्टनिफ्राय बुंखाबाय जे सप्ता लास्टआवनो नोंथांमोना फेब्रुवारिसिम मोनगोन दा बेनिखाय नोंथांमोना बयबो चेक खालामदो एन्ड बेनिफ्राय मोननो गोनां किस्तिखौ मोनोबा नोंथांमोनजोंहाय फिन खनसेबाव भिडिअ खालामगोन बड' जब इनफो इउटुब चेनेलाव